Hello everyone, it's Momit and welcome back to my vlog YouTube channel. Oh my god, gaरियानो फैनो आरो फाटा मोनस्लाबासै ओमफ्राय माने गाइस नोंथांमोना नायनो नै थिनदों जोंना दिनै MT15 BS6 मडेल आरोना गाइस दाखालिल'सो डिलिभारि खालामदों जोंना ब्र'आ ओमफ्राय बे आंनि बाइकखौ सालायगासिनो दा आं बेनिखाय एसे टेस्ट ड्राइभ नायनि गोदान गारि नङा होमबा ओमफ्राय आंना दाखालि गाइस अरुणाचल थांनाया 15 आगस्टनि राइडआव गगा मोननाय जाखादों आरोना गगा मोननायनि थाखाय ओंखाराखैमोन दिनैसो एसे ओंखारबाय न'निफ्राय दा थांनो नागिरदों गाइस गरायसर आंना बाइकनि एसे खामानि दङ आरोना खामानि माने एसांलाय बिदि गोदोर खामानि गैया खामानि माने आंनालाय बिदिलाय एसां गोदोर खामानि गैया बाइकखौ एसे क्लिन खालामनांगौ दाखालिना एकदम अभारद्राय हामा जाना दङ सेन टेन बोरैबा गोरान जाना दङ आरोना बेखौ एसे सुनानै क्लिन खालामना लायनोसै ओमफ्राय आङो सानदों दिनै नाम्बार प्लेट लगायना लानोसै उनथिं नाम्बार प्लेट लगाय माने इलिगेल जायो आरोना एसे न'आवबो एसे बुंजागासिनो नाम्बार प्लेटफोरखौ लगायना ला होननानै ओंखायनो तेल दै लागायनानै दिनै नाम्बार प्लेटखौ लगायना लायनोसै आरोना गाइस उनथिं जोंना ब्र'आ सिगाङाव मोनहैग्रो बिराद दिनाव दिनै गरस थांनो ओंखारलायबाय आरोना गरसर फैया बिराद गोबाव जाबायमोन थ' बेखायनो गाइस सानबाय नोंथांमोननि सिगाङाव ब्लगबो बानायनाय जायाखै दा आरो गगा मोननायाबो हामाखै गोजानाव थांथ'नाय जानाय नंला होननानै माने खाथियावनो फैनाय हिसाबाव नोंथांमोननो एसे ब्लग बानायनानै खिथिनोसै होनना बानायनाय जाबाय आरोना गाइस थ' नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट बा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा गाइस प्लिज अनना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना थाब थाबनो टुके हाबना होदो गाइस नोंथांमोननि सापर्ट नांगौ ओमफ्राय नैबे MT15 BS6 मडेल एसां माने हाइफाइ नाङा आरोना पिकआपफोरखौ दानिया BS6निखौ BS4नि MT खौ मजा नांखायो बेहा बरिया खारो नैखौ बारा खारनाय नाङाखै आंना एसे खारो BS6 बाबो MT4नि साय नैबे माने बारा खाराखै आरोना आरो गोदान मोना गारिया सार्भिसिं बरिया कमप्लिट जाबासो एसे खारनाय बायदि नांगोन ओमफ्राय जों ना गरायसराव नेगासिनो थान्दै बर' जेथाया बाइक साइक माबा खालामनांगौ दं बेखौ खालामना लानोसै ओमफ्राय नैबे MT15खौबो दिनै सुनानै एसे माबा खालामो बेबो नायनोसै मा खालामनाय जायो ओमफ्राय आंनिखौबो आं दिनै हेजार थेजार लगायनो सानदोंमोन नायनोसै लगायनाय जायोना जाया बेया जामलै दिनै महरैपारा हाथाय दङ दां नेकेट बाइकफोर खिन्थु लासै लासै सालायनायाबो मोजां नाङो दै ओमफ्राय जोंनि बाइकखौसो लाखै सालायनानै एकदम स्कुटारा बाइकआव गाखोबानो साखावनो जाखायो लासै सालायबा एकदम कम्फर्टेबलखौ नांखाया आरोना आरो सानैबोथ' बुंखानो नाङा ओमफ्राय नैफोरखौबा सानैबो एसे मोजां नाङो कम्फर्टेबल लासै लासै थांबाय थानो नै गाइसानि बाइकआ ट्रेन हागोन नोंथांमोना बरिया सुनानै एसे क्लिन लाखिनांगौ बाइकखौबो मेनटेनेन्स लाखिनांगौ आरोना बाइकखौ ओरैनो सालायबाय थाबालाय मा जानो गाइस थिगानो MT15फोराबो सालायना थिगानो कम्फर्टेबलनो खिन्थु फिसा सा नांदो आरोना बेफोर टेंकिफोरखौ एकदम गुसुं थुमफ्रा नांदो जोंना माने एसे गोलावना गारिया ओंखायनो सानदुंआव बिराद गोसालै आं टि सार्ट लायनो सरि आं माने सार्टबो गाननो बिराद बायो आरोना ओमफ्राय टि सार्ट गानबाबो आखाइफोरा खामथाबलाजोबो गाननोनो एकदम कम्फर्ट नांला दानिया बोरैबा नाङो सिगां फिसायावसो बिराद सार्ट गानोमोन दा आरो टि सार्ट गानै सार्टखौनो गाननो बायो आरोना ओमफ्राय आंना केमेरायाबो फ्रेमवेर आपडेट होनांगौ मैयाबो होनो सानदोंमोन मैया होनायानो जायासै ओमफ्राय फ्रेमवेर आपडेट होबा माने गाइस जिथु वाइड एंगल थायोना बे माने एसे गुवारसिन नुयो आरोना आंना एसे फिसा जाना दङ दा बेखौ होनांगोन आपडेटनो ओमफ्राय 60 FPS खालामना लांगोन माने गोदान रिस्टर माने बेबायदि जायो आरोना आं बारा एसेबां मिथिया बेना माने हरनानै गेजेरावसो आरोना आंनि उस्ट्रमनाय हरन दामबाथाय इन्डिकेटरावसो होफ्लांबाय थायो आखाइखौ माने जोंना सिगाङाव ना ओंखायनो आखाइया सिगाङाव थांबाय थायो थ' ओमफ्राय गाइस दाखालिनि जोंनि 15 आगस्टनि राइडआ माने मोजां जानो मोनो आरोना एकदम बरिया हिट नांदों माखालि राइडखौ जोङो एकदम कालाक्टा होनानै हिट नांदोंमोन खिन्थु गगा मोनना फैबाय आरोना बेनो मोनसे जेबो नङा होमबाबो गाइस बहुत इन्जय खालामदों माखालि जोङो नोंथांमोननि भिडिअ खिथिनो हायाखैबाबो जों माने बहुत इन्जय खालामदों आरोना ज'नो बिराद मोजां नाङो बिदिबाथाय ओमफ्राय जोंना माने सानैसो ब्र'मोना बुंदों आरोना लाइनखौ माने मोजां मेनटेन खालामाखै होननानै स' माने गास अभारद्राय मानसिया बिदिनो जायो आरोना मालाबा टाइमाव सोरबा एसे सिगाङाव थांग्रोयो माने आंबो माने बिसोरखौ सिगाङाव बारस'ना थांदों आरोना मोनसे टाइमाव माने थांनो गोनां जायो मानो होनबा आं जेनेबा माबा मोनसे लानो गोनांबा सिगाङाव दखानफोराव दैसै लाखिनो गोनांबा सिगाङाव थांनानै बारस'हैयो आरोना बिसोरखौ ओमफ्राय बे आंखौ नुबा बिसोर गासैबो लाखिजोबो बिनि थाखाय जोङो थांग्रानै माने बारस'हैनानै जमा थायो आरोना गाइस नङाबाथ' बिसोरो होलांग्रोगोन आं उनाव थालांबाथाय आं लेट जालांगोन ना बिसोर दाबायलांबाय थागोन ओंखायनो माने मालाबा टाइमाव अभारटेक खालामनानै बिदिनो सिगाङाव लाखिनो हैनाय जायो आरोना थ' जेबो नङा गाइस जोंना एबारसो फार्स्ट टाइम राइडमोन आरो जों राइडार जोंनि राइडनि ग्रुपमोन आरो जों बिदिबो बुंथियाखै जोंना जेबो बेनारबो गैया जेबो गैया जों जास्ट ओरैनो लोगोफोर ज' लिंलायलायनानै स्टप थांलाबायदि कालेक्टरनाय जों बिदिसो थांदों आरोना जों सानडेफोराव जिथुबा ग्रुप राइड खालामोमोन स' बिदिनो आरोना गाइस माबा जों एसांदि अभार बिदि खालामाखै आरोना फालायलि बा बिदि जेबो खिथियाखै जोङो नोंथांमोना भिडिअ बबेबा ससेफोर क्लिपफोर नुनाय जों खिन्थु नन स्टप जे बिदि फालायलि अभारटेक खामलि बं लामाखौ जों गथाय कभार खालामना लाजोबदों बिदि नङा आरोना गाइस जों लाइनाव थांखादों जों गावबा गावनि लाइन मेनटेन खालामना थांदों जों एसे एनै मालाबा टाइमाव मानसि बुजाद्रायबाथाय माने एसे आरो जाखायोना नङा होमबा बारसालि टाइमाव थ' गाइस बेफोरलाय जेबो नङा नोंथांमोना कमेन्ट खालामदों मोजां नांदों लाइनखौ मेनटेन खालामनाया जोंबो खालामथारनांगौ जोंबो मिथियो बेखौ बाट मालाबा टाइमाव माने बिदिनो जाया आरोना गाइस खामफ्लांनाय जाया बा सोरबा अभारटेक खालामनांगौ लाङो मानसिफोरा जोंना बहुत बुजामोन ना धेमालि ना माबा 18 19 बाइकआ गाइस एसेबां धेमालि नङा
आरो जोंनो बेयाव ग्रुपावबो फाउन्डार बिदि जेबो गैया मानो होनबा जोंनि ग्रुपआ बिदि राइडारनिबो ग्रुप नंखाया बा जों बिदि ग्रुप बानायनानै राइड खालामखायो बिदि नङा आरोना जास्ट जों लोगोफोर जास्ट ओरैनो लिंलायलायनानै बिदि थांनायसो आरोना गाइस थ' जेबो नङा गाइस नेक्स्ट टाइमाव जोङो मोनसे मोजां खालामनो नाजागोन आरोना जों एबार रायलायना दोनखाबाय नेक्स्ट टाइमाव जोङो एकदम मोजांनो एसे सिगांनिफ्रायनो डिसकास खालामनानै मायाव थाङा माने एसे गोजान आरोना नेक्स्ट टाइमाव बेनि सायाव एसे गोजान हर थाहैनाय बिदि टारगेट लाखादों आरोना गाइस थ' अके गाइस जों फैबाय दा कार वाशिं बेयाव फार्स्टआवनो बाइकखौ सुना लाग्रोनोसै एसे क्लिन खालामना लाग्रोनोसै बेनि उनाव थांसै आरोना गाइस बाइकखौ एसे एक्सेसरिस लगायहैनो कार वाशिं बेयावनो सुखायो जों सुबाथाय एमटिखौबो सुगोन आंनिखौबो सुगोन आरोना Oke guys, baik saya sukarane ओंखारबाय बा सिदा जेनेका गुदुं जादोंलै खिथु खालामथारलायलाय दा थांलायनोसै गाइस बेनिफ्राय मडिफिकेशननि दुकानाव एसे उनथिं एक्सेसरिस लगायहैनि माने एक्सेसरिस माने बिदि एक्सेसरिस जेबो गैया एलइडि लागायगोन ओमफ्राय आरो इन्डिकेटर लागायगोन उनथिं आफ्टार मार्केट लागायनि डिउकनि लागायगोन सानदों आं गाइस ओमफ्राय हाजार लगायना नायनोसै हाय ओमफ्राय बेथिं आंनि डिसप्लेयाव अमित ब्लग लिरनोसै नामा आंनि चेनेलनि नामखौ नायनोसै बेखौ लागायनाय जायोना जाया ओमफ्राय आंना मोननैसो कामबो दंखायो सेन्देल बायनांगौ दिनै क्रक्सनि बायना लानो र' मोनसे हासाला फालायनोलै जोंना एमटिया लुंगि गाननायखाय लुंगि गोजां गरम बोथोरखाय लुंगिजों थांगोन आं जाबायसो थ' होमबालाय नांगौ आं जेबो नङा जोंनि जायगा गाइस बेफोरलाय माथोनो आंना बाइकआबो सार्भिसिं खालामनो जाबायमोन दाखालि कारेक्टार मारिनानै नायनोसै माला सार्भिसिं खालामनाय जायो आङो आपार आसाम राइड नङाबा शिलं राइड भाबिगासिनो आरोना गाइस बे थांनायनि सिगां आङो बरियासे बेखौ सार्भिसिं हरलाय आइफनखौ नायनो नोंनि आइफनखौ नायनो हरलाय नै गाइस मालायफोरासो आइफन 12 लायो जोंफोरालाय माला मोनगोनब्रा जोंफोराथ' गैयानो दाय खाफालावनो बिदि लानो मोननाय जा आंनो नै जेथाया स्कुटिसो होबाय स्कुटि आंनिखौ सालायनानै एसे मटरल' खालामलांबाय बियो जोंना माने जेथारा दाखालि अरुणाचलनि ट्रिप मारनानै टायार सायार बेरफ्रुजोबदों आरोना टायारानो जामख्रजोबनानै एकदम पुरा जाना दंखायोनो ओमफ्राय बेना सेन्सगोनाबो एसे थांना दोङो सानैसो थांनानै पुरा टिपटप खालामना लायोनो बेबो ओमफ्राय सानैदो बरियानो ओंखारबाय आरोना ग्राजिया मारै मारिखो थाथ'र' बहुत बेड टाइमाव सफैलायबाय सान्दुं गोसायाव ओरैनो जामखा आरो नेबाय था बेयाव है बेया बरिं नांखायो बे मोनसेखौ आङो गरायसराव जोंनि गरायसर होननानै खोथा गैया आरोना जेरावबाबो ट्रेन गेटआव नेनो थाखाय बिराद बरिं नाङो सान्दुं गोसायाव गोजां बोथोराव माबा मोनसे खालामनो हायो गरम बोथोराव हाथ्राय दा खालामनो स्कुटिफोरा ट्रेफिकफोराव खिन्थु मजा दै हायफायखा ट्रेफिकआव स्कुटिया गगा मोनदोंलै गाइस गगा मोनदों एकदम माथानो बोरैबा जाजोबदों नोंथांमोना एसे सेनजों खोनानानै आंनि माथाखौ अरुणाचलनि हावा जानानै एकदम माने गगा मोनना फैखादों थ' गाइस मडिफिकेशन दखानखौ मोनसिगोन उनाव डाइरेक्ट बेयाव लोगो मोनहैगोन गाइस डाइरेक्ट बेयाव लोगो मोनहैसिगोन थ' अके गाइस आंना माने खामानिया कमप्लिट जाथ'बाय आरोना नोंथांमोना नायगोन नै इथिं टेल आइडि लागायनानै नाम्बार प्लेटखौ लागायना लाबाय ओमफ्राय इथिं डिउकनि इन्डिकेटर होबाय आरोना गाइस आफ्टार मार्केट लागायबाय आंनि यामानिखौ बख'ना दोनदों आरोना जिथुबा फायखायोमोन बाइकआव स्टकआ बेखौ खेवना दोनदों आरोना दा हेजार्ड सेजार्ड लगायना लाबाय गाइस नोंथांमोना आं हेजार्डनि खनसे खिथिना होनो र' हेजार्डनि माबाखौ हेजार्ड सुइसार नै बेयाव लगायना लादों दामाने एसां मोजां सिनाय मोनाबो जानो हानाय आरोना गाइस हराव खिन्थु मोनायावबाथाय हिट नुसिनगौमोन नै गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै हेजार्ड दासो टेनसन गैला नाम्बार प्लेट लागायना लाखायो गाइस गोजान थांनो हासिगोन आरोना नङाबा नाम्बार प्लेटनि थाखाय एसे प्रब्लेम जायोमोन पुलिस टुलिसफोरा लाखियोमोन आरोना गाइस लाखायनानै सोंलाबायोमोन मानो लागाया होननानै होमबाबो जेबो होनामोन एंगार हरोमोन सिगाङाव दंखायोमोन नालाय माने एसे इलिगेल जायोना गाइस बेनि थाखाय लगायना लाबाय दिनै आंथ' माने खामाखै आरोना बेल'सो हेजार्ड लागायबाय ओमफ्राय उनथिं टेल लाइट लागायना नाम्बार प्लेटखौ लागायबाय गारिखौ दाखालिनिखौ लेथ्रा जानायखाय क्लिन खालामना लाबाय आरोना गाइस भिडिअ सिडिअ बानाय जायाखैमोन गगा मोननायनि थाखाय जेराव थांनाय जायाखै गोजानाव ओंखायनो दिनै गरसेराव फैनानै गाइस बेफोर खामानिखौ मावनायखाय आरो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानैसै होननानै बानायनाय जाबाय आरोना गाइस थ' बेखौनो नोंथांमोननो दिनै एसे शेयार खालामना होबाय नायनोसै गाइस गोजानाव माला थांनाय जायो प्लेनिं लाबाय थादों माला थांनाय जायो दा गेरान्टि गैथ'वा आरोना ओमफ्राय आंना बारा थाङाखै फैसाया दिनै मथा मथि 1500 थांबाय आरोना गाइस 500 टेल आइडि हेजार्ड इन्डिकेटर बे मोनथामाव 1500 नोंथांमोन आं दहाय खामानि मावबाय थानाय टाइमाव देखायनाय जायाखैमोन आरोना मानो होनबा बिराद भिरमोन बेयाव सान्दुंबो गोसा बेनि थाखाय आं केमेरा अन खालामनानै नोंथांमोननि खिथायासै आरोना गाइस खामानि मावबाय थानायफोरखौ आरोना मा खिथाबाय बेफोरखौलाय नङा होमबा फिसा खामानि आरो जोंबो एसे एनै नांना होबाय माने नटफोरखौ जोंनो खुलिला जोंनो मारिला खालामदोंमोन आरोना गाइस
बेनि थाखाय नोंथांमोननि केमेरायाव खालामनाय खिथिनाय जायासै दा बेनिफ्राय थांसै गाइस एसे मटर ब्लग खालामनानै ससे थांनानै फोजोबनोसै आरो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो गाइस जोंना खामानिया जाथोब्बाय मथा-मथि आंनि दिनैनि खामानिया प्राय जाखाबाय आरो ना ओमफ्राय दा मोनसे बुस्थु लानांगौ सेन लिउब मोनसे लाना लानि र' सेन लिउब लाबाय गाइस सेन लिउब एसे मारिनांगौ सेनफोराव मबाइल होबाय थाबा हामा जायो आरो ना ओंखायनो सेन लिउब सम नांगौ दे थांलाय डाबल स्टेन गैयाबा माने बिराद खस्थ' आरो ना न'आवथ' हारसिं खानो हाया स्टेन होबाबो स्टार्ट जाया हारसिंबाबो होथावा रिमझिम साखाखौ बिदिं नालाय अ साथाम नांखागौ साथाम सासे साखा फिदिंग्रा सासे सारग्रा अ सासे साखा फिदिंग्रा सासे स्टेन बोखांग्रा सासे सारग्रा नांखागौ बेयाव गोसो नाङो बेगाव मौ हा ए एवफायदोंमोन माने लगायनायफोरखौ थांसै जोंबो बाय दासो एसे स्मुथ नांदों गाइस एसे लिउब होनो हानायखाय दाखालि माने कालाक्टां थांनानै सेना सेस हामा जादोंमोन आरो ना अबस्था गैलामोन ओमफ्राय हेजारखौ खनसे होनो नायनोसै नङा होमबा गाइस हेजार लागायदो आरो लागायाबालाय मानथो नांगौ गाइस दिनैनि भिडिअ माने बिदिनो जाबाय आरो ना एसे माने आं जि खालामदों जि खालामाखै नोंथांमोना एसे शेयार खालामना होबाय नोंथांमोना जुदि गाइस नायनानै एसेबां मोजां नुबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोसे चेनेल आंबो दोनबा गाइस प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना अननानै गाइस 2K जानो थांगासिनो थाब 2K खालामना होबानो जाबाय बे साननैसोनि गेजेरावनो आं माथियाव थांनायनि प्लेनिं लागासिनो आरो ना आंना गगा मोननाया हामग्रोदोसै ओमफ्राय आंथ' थांखागौमोन बा बिसोर थाङा आरो ना लोगोफोरा बिसोर माने भिडिअ बानाय नङा जोंना थांनाय आंदोल'सो भिडिअ बानायबाय थादों आंदोसो बे माने कलेजाव थांबाय थादों बे साननैसोआ कलेजाव क्लास खालामबाय थादों बेबो टाइम मोनाखै ओमफ्राय आरो आंबो हारसिंबो थांथावा बोरैबा जायो हारसिंबा एसेबां मोजां नाङा लांथं थं मोनो आरो ना गाइस हारसिंबाथाय लोगोफोरजों थायो हारसिं बेरायनो बोरैबा नाङो ओंखायनो टाइम मोना नायनोसै बे टाइम मोनाबा हारसिंबा उपाय गैया माथिबो थांनांसिगोन आरो ना थ' गाइस होमबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थाबैनो मोन गाइस नेक्स्ट भिडिअ गाइस अलवेज राइट सेफ स्टे सेफ बाय टेक केयार एन्ड लाभ इउ अल गाइस बाय